जोंनि बर'नि सासे जोहोलाव मुंख्लं अन्थाइग्रा बड'सा बिथांनि 27थि बोसोर दिनै रुंसारि जानाय एबा मुंख्लं जानाय सान। देग्लाय बिथांनि मुङै जोङो बुलुर बादायलायनाय जे खुंनाय बियो 19 बोसोराव आगान होबाय। बे 19 बोसोराव जोङो बिथांनि जि मावनानै गालांनाय समाजनि हारिनि बेखौ गोसोखांथि महरै लाखिनो थाखाय जोङो बे बुलुर बादायलायनायखौ होबोदों। आरो देग्लाय जोङो गुबुन बोसोरफ्राव सारा भारतनिफ्राय जोङो गोख्रों टीम एबा हान्जाखौ लिंहरनानै जों बादायलायनायखौ खुङोमोन। नाथाय जिहेथु कर'ना जिथु भाइरास एबा कर'ना महामारी बे जोंनि गेजेराव जोबाखै दायो, बेखायनो जोङो नैबे बोसोराव आसामनि सायख'जानाय माखासे हान्जाखौ लिंहरनानै जों बे जोलुर बादायलायनायखौ खुंदों। आरो दिनै बे जोलुर बादायलायनायनि जोबथा सान। मोनबेसे टीमा दिनैसिम बेवहाय जोङो गासै 8 टीमखौ जोङो बाहागो लाहोदोंमोन। आरो मैयानिफ्राय जानाय बे गेलेनायाव दिनै आसाम इलेक्ट्रिसिटि स्टेटनि बर्ड आरो पाठशाला बे मोननै दोलोनि गेजेराव बादायलायनाया सोलिगासिनो दङ। देरहानायनि थाखाय आरो जायफ्रा रानार्स आप बिथांमोननि थाखाय मा बान्था? थोंजोङै जोङो जायफोर बेयाव बाहागो लाफैयो बे बाहागो लाफैनाय टीमफोरनो जोङो कन्टेक्ट मानि जों बिथांमोननो होयो। आरो जोंहा बे बादायलायनायाव देरहासारगिरि आरो जेनगिरि बिथांमोननो जोङो रां बान्था लाखिदों। देरहासारगिरिनो 30,000 आरो जेननाय जि हान्जा रानार्स आप जायखौ बुंदों बिथांमोननो 20,000। बे मोननै रां राशिखौ जोङो बिथांमोननो बावनाय जायो। देग्लाय बोसोर नैबेनो जोबथा खालमानसिनि थाखाय सारा मा होनना खावलायो? फैगोन बोसोराव जुदि जोंहा कर'ना भाइरासआ जुदि जोंनि गेजेराव जायाब्ला जोङो बे खेलाखौ गोदोनि बायदिनो अल इन्डिया लेभेलनि जोङो खुंनो थाखाय साखाफारा जादों। बिटिआर हालाम लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। ट्रान्सफर्म रुरेल इन्डिया फाउन्डेसन एनजिअनि गेजेरजों बिटिआर डेभेलपमेन्ट फेल'शिपआ मोनसे बिटिआरआव बेकार जेंनाखौ सुस्रांनो फेल'शिप प्रग्रामनि थाखाय अनलाइन सोलिगासिनो दं। बिटिआर गभ एडमिनिस्ट्रेसनजों लोगोसे खामानि मावफानो मोननाया गोसो गुदुं लाइमोनफोर आरो गोरों गोरा मानसिफोरनि थाखाय बेसेन गोसा सुबिदा। लोगोसेनो बेयो मोनसे बिटिआरनि सिङाव थानाय सुबुंफोरनि समाजनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि मोनसे मोजां लामा। ब्लक लेभेलाव खामानि मावनाय, ओनसोलखौ जौगाहोनाय बिथिं एबा आयदाफोर जेरै एग्रिकालचार आरो सेरिकालचार लाइभलिहुड, इडुकेसन, स्किल डेभेलपमेन्ट, इमप्लयेबिलिटि, एन्टारप्रेन्योरशिप, फिसा आरो गिदिर कारखानाफोर, हेल्थ एन्ड निउट्रिसन, ड्रिंकिं वाटार एन्ड सेनिटेसन, बोथोर सोलायनायनि सायाव नोजोर होनाय बायदि बायदि। बे फेल'शिप प्रग्रामा 3 बोसोरनि आरो बे प्रग्रामखौ लाग्रानो दान मोनसेयाव 20,000 दान बान्थाबो होनाय जागोन। नोंथांमोनहा बे प्रग्रामाव बाहागो लाफैनो हागोन आरो बिटिआरनि जौगाखांनायाव गावनिबो आखाइ होफानो हागोन। बे हाबाफारिनि थाखाय नोंथांमोनहा फैगौ 10 जानुवारि 2022 खालारसिम वेबसाइटनि गेजेरजों अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। अनलाइन खालामनो थाखाय गोसो गुदुं नोंथांमोना गाहायाव होनाय वेबसाइटआव अनलाइन खालामनो हागोन। मोनसे गोजोनथाव खौरां, दावबायारि नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कआव समायना रबिना कटेजखौ। बे कटेजआव नोंथांमोना जिप साफारि, एलिफेन्ट राइड, रिभार रेफ्टिं, ट्राइबेल डान्स, बनफायार, ब्रेकफास्ट, लान्च, डिनार बायदिनि सुबिदा मोनजोबनो हागोन। रुम बुकिं खालामनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नाम्बाराव 9369360394 7099613280. The Robina Cottage Resort in Manas has been opened for you. You can get many facilities in this resort or cottage like AC and non-AC room booking, jeep safari, elephant ride, river rafting, breakfast, lunch and dinner. To know more you can contact this number. Contact number 936-556-0394 7099613280. Gmail address robinacottage@gmail.com.